फरायसाफोर सोरबा मिनियोबा मिनिफानाङा सोरबा गाबोबा गाबफानाङा सोरबा दुखु जायोबा दुखु जानाङा आंनि जिउआ आंनि फरायसाफोर आं मोनसे नंगुबै जाथाय आङो बुंनो नागिरदों बिल गेट्स बिथांखौ सासे जार्नालिस्टआ सोंदोंमोन सार नोंथाङा दि देरहासार जादों बिनि सेक्रेटआ मा होननानै सोंदोंमोन बिल गेट्सआ जेबो बुङालासिनो गावनि पकेटनिफ्राय मोनसे चेक बुक होदोंमोन बै जार्नालिस्टनो ब्लेंक चेक बुक बिल गेट्सआ बुंदोंमोन जार्नालिस्टखौ बेसेबां थाखा नांगौ लिरनानै ला आं होबाय होननानै नाथाय जार्नालिस्टआ बुंबाय सार आङो बेखौ नाङा नोंथांनि चेकखौ आंनो नाङा नोंथांनि साक्सेस सेक्रेटआ माबायदि उथ्रिसार जाखो बेनि मन्त्रखौसो आंनो नांगौ आरोबाव बिल गेट्सआ आरो खेबसे होबावबाय सेकेन्ड टाइम आरोबाव जार्नालिस्टआ बुंबाय नाङा सार आंनो बेखौ खेबनै रिफिउज खालामबाय इगनर खालामबाय अब्ला बिल गेट्सआ बुंबाय दानि समनि फरायसाफोरनि जेंनाया बेनो अपरचुनिटि मोनोब्ला इगनर खालामो बिल गेट्सआ मा बुंदोंमोन जाय सुबिदाखौ जोङो मोनदों बेखौ लानांगौ बिल गेट्सआ जुदि बे चेक बुकखौ आंनो होयोमोनब्ला आं लागौमोन सोर सोर लागौमोन आखाइ थिखांलाय लाजिनानै आखाइ थिखाङाखै सोरबा सोरबा लागौमोन नङा होनबा बेनि मिनिङा बेनो जोङो सुबिदाफोरखौ खाबुफोरखौ जोङो नागारनाङा दा बे रोखोमनि माखासे जेंनाफोरखौ जोङो नुदों दा जोङो बोरै आवगायलांनो जोंनि समाजाव जोंनि प्रिथिबियाव जोंनि बुहुमाव जों बयबो मिथिगौ सारअन्थाइया फैयो बारहुंखाया फैयो दै बानाया फैयो बांग्रिङा फैयो नाथाय बेसे गोबाव थायो दसेनो फैगोन दसेनो थांगोन नङा होनबा जोंनि गेजेराव मा फैदोंमोन कर'ना भाइरास फैदोंमोन नङा होनबा कर'ना भाइरासआबो जोबलांबाय बेनि ओंथिया बेनो जायखिजाया थासारियानो पारमानेन्ट नङा जुगामि नङा जायखिजाया जेंनायानो जुगामि नङा जों माब्लाबा ओंखाम उखैगोन माब्लाबा जोङो दै गांगोन नङा होनबा माब्लाबा जोंखौ फोरोंगिरिया रायगोन नाम्बार खम मोननायनि जेंनायाबो जुगामि नङा दिनै आङो फेल जानो हागौ नाम्बार आं खम मोननो हागौ नाथाय बिनि सलुसना बिनि फिननाया आङो थाखो खथायाव बा दर फांथेनानै गाबबाय थायोब्ला दुखु मोनोब्ला बियो सलुसन जानो हाया नाम्बार खम मोनदोंब्ला फेल जादोंब्ला आरोबाव जोङो मेंनाय गैयै जोङो फरायनांगोन हार्ड वर्क जों खालामनांगोन स्मार्टलि जोङो खामानि मावनांगोन अब्लानो जोङो देरहासार जानो हागोन दा आङो फरायसाफोरखौ बुंदों जोङो नैबे थासारियाव माबा मोनसे जेंना जादोंब्ला बेखौ जोङो पारमानेन्ट साननाङा आरो आङो थोंजोङै बुंबावगोन जोंनि फरायसा समाव मा जादों ससियेल मिडियानि गेजेरजों मिस कल फैदों नङा होनबा मिस कल फैनायखौनो मा खालामखो बेखौ सिरियासलि लाबाय मेसेजखौ बेक खालामबाय रिप्लाइ होबाय कल बेक खालामबाय बिदिनो दिनै एसे गाबोन एसे दिनै एसे गाबोन एसे मा जाखो बिसोरनि गेजेराव मोनसे मोजां मोनलायनाय फैबाय गोसो थोलायनाय फैबाय माखासे साननि उनाव बै फना ब्लक जाबाय ब्लक जानायनि जाहोनाव सेंग्रा एबा सिख्लाया फन खालामनानै मोनैयाव गोसोआ बायबाय हरसे माने उन्दुआखसै सप्तासे माने ओंखाम जायाखसै बे मोनसे सलुसन नामा बियो सलुसन जानो हाया सासे सिख्लाया गोसो थोआखै आरोबाव सिख्लाफोर दङ नंगौना नङा नंगौना सासे सेंग्राया सिख्लाफोरखौ गारनो हो आरोबाव सेंग्राफोर दङ सासे सेंग्राया गारदोंब्ला सासे सिख्लाया गारदोंब्ला जेबो बेयाव जेंना जानांगौ जेबो गैया जोंनि थांखिया बे जानो नाङा आङो मा बुंदों जोंनि जायखिजाया थासारियानो पारमानेन्ट नङा जुगामि नङा जोङो बेनिखायनो जोंनि जेंनायाव फकास खालामनाङा जोंनि जेंनायाव जोङो गोसो होथाबनाङा जेंनाखौ जेरै जोङो
सुस्रांनो हागोन मा राहाजों जों सुस्रांनो हागोन बैनि सायावसो जोङो फकास खालामनांगौ जेंनाखौ जुदि जों जादों होननानै बे जेंना जाबाय आं ओंखाम जाला आं उन्दुला आं थैनोसै आं खारनोसै बिदि जुदि फकास खालामोब्ला जानाय नङा नाथाय बे जेंनानि सलुसन दङ बे सलुसनखौसो फकास खालामनांगोन माबायदि जोङो जेंनाखौ सुस्रांनो हागोन बेनि सायावसो जोङो गोसो होनांगोन फरायसाफोर बयनिख्रुइ जौसिनाव मा दाउ बिरो दे मा दाउआ बिरो बयनिख्रुइ जौसिनाव मा दाउआ सिरि सिरि दाउस्रि दाउखा सिला दाउखायाथ' गागासो खाथि खाथि बिरो नङा होनबा सिलाया हारसिं बिरोना बिरा नाय माब्लाबा हारसिं बयनिख्रुइबो गोजौसिनाव बियो बिरगोन दाउखाजों बियो बिरफाया सखाजों बियो बिरफाया रावबो दाउजों बियो बिरफानो गोसो गैया बिनि थांखिया बिराद गेदेरथार बियो गागाबो गाबा बियो मेथाइबो खना साइलेन्ट फकास बेखौ होनदों फकास जेसेबांखि गोजौआव बिरा मानो बे गाहाय सेन्टाराव मा दङ बिनि टारगेटआ बिनि थांखिया मा दङ बै गोजौनिफ्राय बियो फकास खालामगोन फकास खालामनानै बियो गाहायाव फैगोन गावनि थांखिखौ बियो मोनफैगोन थिग बेबादिनो जोङो मा खालामनांगौ जोंनि थांखियाव जोङो फकास खालामनांगौ गोसो होथाबनांगौ सिला बायदि जोङो जानो हानांगौ सिलायाथ' हारसिं बिराद गोजौआव बिरो नाथाय गिया जोंबो गिनो रोङै जानांगौ गावनि थांखियाव सहैनो थाखाय जेरै मालाला इउसुफजाइया उग्रपन्थिजों थरसे गुलि गावजानायाव गियाखैमोन मालाला इउसुफजाइखौ मिथिगौना फरायसाफोर सासे मुस्लिम सिख्ला बिथाङा सासे इन्टारनेशनेल फिगार बिथाङा बुंदोंमोन गंफ्रोमबो नखर गंफ्रोमबो लामा गंफ्रोमबो गामि गंफ्रोमबो समाज गंफ्रोमबो हादोराव जौगानाय गोजोन आरो खौसेथि फैनांगौ बेबायदि थांखिजों बिथाङा गामिनि फरायसुलिफोरखौ उन्दै गथ'फोरखौ आखायाव हमै स्कुलाव लांदोंमोन गेदेर गोलाव खालामनो फोरोंदोंमोन नाथाय बै बिथांनि हाबाखौ उग्रपन्थिया मोजां मोनैयाव मालाला इउसुफजाइनि खर'आव गावदोंमोन खर'आव जेब्ला गावदोंमोन मालाला इउसुफजाइयाव जायगायावनो गोग्लैदोंमोन मालाला इउसुफजाइखौ हस्पिटालाव लांदोंमन हस्पिटालाव जेब्ला बिथाङा हुस मोनबाय बिथाङा थेंक इउ गड थेंक इउ आल्लाह होननानै इसोरनि खाथियाव आरज गाबदोंमोन इसोरखौ बिथाङा थेंक इउ होनदोंमोन आल्लाहखौ बिथाङा होनदोंमोन थेंक इउ नोंथाङा आंनि जिउखौ बासायबाय दिनै नोंथांनि सिगाङाव आङो प्रमिस खालामदों आङो समाय लादों थैजासिम आं समाजनि थाखाय उन्दै हिन्जावसाफोरनि थाखाय उन्दै फरायसाफोरनि थाखाय आं हाबा मावगोन होननानै बिथाङा समाय लादों बिथाङा बुंदों उग्रपन्थिनि थरसे गुलिया आंखौ सिगिनो हाया उग्रपन्थिनि थरसे गुलियाव बिथाङा खोमसि खथायाव मेगन मोदै हुगार गाबनानै बिथाङा थायाखै दिनैसिम बिथाङा खामानि मावगासिनो दङ मालाला इउसुफजाइया आंनि सासे रल मडेल बिथांनि फंफ्रोमबो रावाव देरहासारनि मोन्थोर दङ बिथांनि फंफ्रोमबो रावाव खन्थाइयाव मेथाइयाव देरहासारनि मोन्थोर दङ बिथांनि आगानाव बिथांनि खामानियाव थांखि दङ बेखौनो जोङो फल' खालामनांगौ फरायसाफोर जोङो दानि थासारियाव गोरोबनानै थानो थाखाय बा देरहासार जानो थाखाय जोंनो मा नांगौ कमिउनिकेशन स्किल्स फोरोंगिरिजों जों बोरै रायलायनांगौ बिमा बिफाजों बोरै रायलायनांगौ थासारिजों बोरै रायलायनांगौ मोनसे कमिउनिकेशन स्किल्स बेखौ जोङो सोलोंनांगोन जों बयहाबो मोनसे सफ्ट स्किल्स थानांगोन सफ्ट स्किल्स जोंनि गेजेराव फरायसाफोर दङ फरायसाफोरनि गोसोनि सिङाव मा दङ जेंनाफोर दङ नङा होनबा बयनियावबो मोनसे लुबैनाय दङ मोनसे जेंना दङ नाथाय जोंनि गोसोआव माब्लाबा मा फैयो स्ट्रेस फैयो बारहुंखा बायदि मोनसे थासारि फैयो फोरोंगिरियाबो बुंगोन गाबोन बे हमवर्कखौ लाबोनांगौ बिमा बिफायाबो बुंगोन नों डक्टर इन्जिनियार जानांगौ थासारियाबो बुंगोन नों मोजां मानसि जानांगौ आरो गुबुन फारसेथिंजाय ससियेल मिडियानि इनफ्लुयेन्स पियार ग्रुपनि इनफ्लुयेन्स बैथिंजाय बोबथिदों मा खालामदों बिराद मोनसे प्रेसार नाथाय बैबायदि प्रेसारखौ जोङो समाधान जोङो खालामनांगोन बेखौनो होनगोन सफ्ट स्किल्स लिडारशिप स्किल्स जोंनियाव थानांगोन हारसिङैनो गाव रायलायनांगोन
गावनि गोसोनाव सोंनांगोन कुइसन गेदेरफोरनियाव सोंनांगोन कुइसन फोरोंगिरिफोरनियाव सोंनांगोन कुइसन जाय मानसिया नोंथांनो फिननायल' होयो बै मानसिनि खाथियाव थानाङानो जाय मानसिनिफ्राय फिननायल' मोनो बै मानसिनि गोजानाव था मानि थाखाय जाय मानसिया नोंथांनाव कुइसन सोंबाय थायो बै मानसिजोंसो खाथियाव था होननानै बुंदों मानो होनोब्ला जों जुदि फिननायखौनो रेडिमेड फर्माव मोनबाय थायोब्ला जोंनि जि सोरजिलु गोहो क्रिएटिभिटी बेखौ जों माब्लाबाबो जौगानो हानाय नङा जोङो गुवार खालामनो हानाय नङा जोंनो नांगौ सोंलु कुइसन गुबुनाबो जोंखौ सोंलु सोंनांगोन जोंबो गुबुनाव सोंलु सोंनांगोन बेबायदिनो जोङो मा खालामनांगोन सफ्ट स्किल्स स्ट्रेस मेनेजमेन्ट टाइम मेनेजमेन्ट बेखौ जोङो सोलोंनांगोन लिडारशिप स्किल बेखौ जोङो सोलोंनांगोन जोंनि दिनैनि हाबाफारिया 9 बाजियावमोन बेनि थाखाय फरायसाफ्रा सोरखौबा दाय होगोन जोङो सोरखौबा दाय होगोन दायनिगिरियाथ' आंनो दायनिगिरिया जों बयबो नङा होनबा टाइम एन्ड टाइड वेट फर नान होननानै बुंदों सम आरो फैलासिमा रावखौबो नेथ'वा फरायसाफोर जोङो जुदि आवगायलांनांगौब्ला जों मा खालामनांगोन बी साराउन्डेड बाय गुड पिपल जों जुदि बिबार बारियाव थायोब्ला जोंनि गोसोआव मा सोमजिगोन मिथिगौना खन्थाइ सोमजिगोन गोरों मानसिजों लोगो जानांगौ गोरों मानसिजों सावरायनांगौ जोंनि गोसोखौ जेब्ला जोङो थुलुंगाखांहोनो हागोन जोंखौ रावबो सुथुरा फेजेननो हानाय नङा फरायसाफोर शीतल देवीनि बाथ्राखौ मिथिगौ शीतल देवीया थाइनैबो आखाइ गैया थोंनै आथिंजों बिथाङा इसोर सिबिदों थोंनै आथिंजों बिथाङा रुटि नादों थोंनै आथिंजों बिथाङा हाथाइ फुदों थोंनै आथिंजों बिथाङा खन्थाइ लिरदों थोंनै आथिंजों बिथाङा बोरला गावनानै सनानि मेडेल मोननो हादों आखाइ गैयै मानसिया जुदि थांनानै थानो हायोबा आथिंजोंनो बोरला गावनानै सनानि मेडेल मोननो हायोब्ला जोंबो बैबायदि मानसिनि बैबायदि सुबुंनि गोसोनि बोलोखौ जोंबो लानो हानांगोन जोंबो रोंनांगोन आंनि जिउआ आंनि नोंथांमोननि जिउआ नोंथांमोननि रावनिबो नङा आं माबायदि थांनानै थानो गोसो जादों बेखौ आंसो चुज खालामनांगोन आंसो थिग खालामनांगोन जाम्बा जानो ना सियान जानो बेयो आंनि आखायाव बेनिखायनो आं बुंदों आंनि जिउआ आंनि नोंथांमोननि जिउआ नोंथांमोननि रावनिबो आखायाव बेखौ हगारनाङा रिमट कन्ट्रलखौ नोंनि आखायाव लाबाय था आंनि जिउनि रिमट कन्ट्रलखौ जुदि सोरनिबा आखायाव हगारोब्ला आंखौ गोसोबायदि फिदिंगोन आंखौ बेहेरबारियाव लांगोन आंनि थांखिखौ थांखि गैयै खालामगोन आंखौ मटिभेशन गैयै खालामगोन बेनिखायनो जोङो मा खालामनांगौ स्टे इनफर्म जोंनि आखायाव ससियेल मिडिया दङ कम्पिउटार लेपटप बेनि गेजेरजों जोङो गोबां इनफरमेशन मोनो लेटेस्ट इनफरमेशनखौ जोङो लाबाय थानांगौ फरायसाफोर अख्रां सासेयाव सोर दं दा अख्राङाव सोर बिरगासिनो दं दे बुंलाय सुनिता उइलियाम्सनि बाथ्राखौ खोनादोंना फरायसाफोर सुनिता उइलियाम्सआ सासे भारतनि आइजो बिथाङा आमेरिकायाव सासे इउनिभार्सिटिनि प्रफेसारजों हाबा जानानै बिथाङा दा अख्रां सासे बिरगासिनो दं मिथिगौना जों बयबो अख्रां सासे बिरनो हाया जानो हागौ नाथाय जोंहाबो आखायाव गोहो दङ जोंनि गोसोआव गोहो दङ मेलेमाव गोहो दङ बेखौ लानानै जोङो माउन्ट एभारेस्टआव थांनो हायो गाखोनो हायो अखाफोराव जोङो बिरनो हायो अख्रां सासा जोङो बिरनो हायो जेरै सुनिता उइलियाम्सआ दासिमबो अख्रां सासा बिरगासिनो दङ दिनै मानसिया मा मावदों माउन्ट एभारेस्टआव गाखोदों अखाफोराव थांदों अख्रांमायाव बिरबायदों नाथाय जोंनि मानसिया लामा आन्दायदों जोङो दैखरखौनो बेसेबांबा गिदिर बुहुम होननानै साननानै लादों जोङो दैखरनि एम्बु जानानै दं फरायसाफोर बेनिखायनो जोङो साक्सेसफुल मानसिनि गेदेमाफोरनि थुलुंगाखौ जोङो लानो रोंनांगोन आर.एस. मोसाहारिनि बाथ्राखौ नोंथांमोनहा खायफा मिथिगौ खायफा मिथिया जोंनि बर' फिसा सासे गोजौ थाखोनि मेलेमजिबि बिथाङा बुंदोंमोन IPS पास जानो थाखाय बिथाङा असम्भब फरायदोंमोन मिथिगौना असम्भबनि मिनिङा मा नोंथांमोनहा डिक्सनारियाव नाय एक्सट्रिमलि हार्ड
ओरैबायदि फरायदोंमोन बिथाङा IPS अफिसार जानानै बिराद गेदेर अफिसार जादों जोबनायाव बिथाङा मेघालयनि गभर्नर जादों तो बिथांनि फंसे राव IPS अफिसार जानो थाखाय आङो असंभव फरायदोंमोन बे बाथ्राखौ जों गोसोआव लाबाय थायोब्लानो जोंबो बयबो उथ्रिसार जानो हागोन फरायसाफोर आंनि आखाइनि समा जोबबाय दा जोबनायाव आङो सा ढेकियाजुलि बर' थुनलाइ आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावदों बिथांमोनहा आंनो एसेबां मान होदों फरायसाफोरजों गार्जेनफोरजों फोरोंगिरिफोरजों इन्टारेक्शन जानो खाबु होदों जोबनायाव आं मोनसे बाथ्रा बुंदों फरायसाफोर सोरबा मिनियोबा मिनिफानाङा सोरबा गाबोबा गाबफानाङा सोरबा दुखु जायोबा दुखु जानाङा आंनि जिउआ आंनि गोजोन्थों साबायखर थेंक इउ